आथिखालनि गोनोखो मुगायाव गोबां सुबुंफोरानो मिथिंगानिफ्राय मोननाय बेसादफोरखौ नेवसिगारो। मिथिंगानिफ्राय मोननाय बेसादफोरखौ नेवसिगारनानै गोनोखोजों दिहुनजानाय बेसादफोरखौ जोबोद गोरलैयैनो आजावनानै लायो। मिथिंगायाव मोननाय बेसादफोरखौ नेवसिनानै गोनोखोजों दिहुनजानाय बेसादफोरखौ आजावनानै लानायाव सुबुंफ्रा गोबां जेंनाफोरजोंबो जुजिनो गोनां जादों आरो गिख्रंथाव बेरामनि शिकारबो जानांदों। आथिखालाव गोबां सुबुंफोरखौनो प्लास्टिकखौ गोबां बिबाङाव बाहायनायखौ नुनो मोनो। बुंनो थाङोब्ला जाग्रा आदारनिफ्राय लानानै जिउ खांनायाव गोनां जानाय गोबां बेसादफोरा प्लास्टिकनि अनगा आबुं जाया। बायदि रोखोमनि जाग्रा आदार आरो लोंग्रा बेसादफोरखौ प्लास्टिकआव जुनानै फाननायखौ जोङो गोबां नुनो मोनो। नाथाय माब्लाबा नोंथांमोनहा प्लास्टिकफोरा सुबुं जिउनि थाखाय बेसेबां खहा गोनां सानफेरदोंना? मोनसे फरायसंनायनि बायदिब्ला प्लास्टिक बथलफोरा सावस्रिनि थाखाय जोबोद खहा गोनां। गोबां सुबुंफ्रानो आथिखालाव प्लास्टिकनि बथलाव दै सोनानै लोङो एबा बथलाव सोनानै फाननाय बेसादफोरखौ लोङो। नाथाय बैफोर बेसादफोरा सावस्रिनि थाखाय जोबोद खहा गोनां। मोनसे फरायसंनाय MDPIआव फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला प्लास्टिक बथलाव सोनाय एबा दोननाय लाव-लाव बेसाद लोंनाया ब्लाड प्रेसारखौ बांहोयो। फिसा गुनद्रासाफोरा बिबु आरो एलभ'लियाव अरायथा नङै जिबख्रि हेंथाफोराव हाबो जाय थैनि बोहैथियाव हाबो। बेनिखायनो गिख्रंथाव बेरामनिफ्राय जानगार थानोब्ला सुबुंफ्रा प्लास्टिक आरो आयनानि बथलफोरनिफ्राय लोंनायखौ बन्द' खालाम, अब्ला ब्लाड प्रेसारा जोबोद बाङाइ जालांगोन।